friends, good evening to everyone. नै जों दायो गसाइगाव थांनांगौ जानानै फैलायबाय आरो जोङो दायो थांगासिनो दङ आरोना नायलांबाय थादो बिदिबा नोंथांमोनाबो अननानै आंनि भिडिअखौ रड मोनफैबाय नै जों दायो टाउन मोनथारनोसै जों दायो नै मोनसे दखानावहाय हाइरडनि सेरावनो हाबनो नागिरबाय आरोना ट्रेक्टरनि माल लांफानो नागिरदों आरोना हासबेन्डआ थांबाय हनै मोनाबाय लोगोफोर नै सान हाबनोसै हाबबायानो होनजायो आरोना साना खोमसि जाबोबाय नैबे मोनसे दखानावबो आरो दायो मोनसे बुस्थु लांफानोसै आरोना लोगोफोर ओरैबायदि मोनाजोब्बाय लोगोफोर नै बे दखानाव हाबलाय बे दखानाव हाबलायनो बोथोराबो जा गरमखा आरोना आरो दा थांबावनांगौसो आरो मोनसे जायगायावहाय एटिएमआव हाबफैलायबाय जों नै लोगोफोर जों थांनोसै न' फारसे हासबेन्डआ फैसा दिहुनदों जालायबायलै लोगोफोर नै बेयाव हाबलायनो दासो ओंखारबोनो हाबाय नै ओंख्रि लाबावबाय ना लाबाय बिट लाबाय बाजारबो खालामबावबायसो नै मोनाबाबो जा मोनाब्लाबो दाबसे जायगायाव बाजार खालामफैलायबाय आरो नै जोंहा ना लाबाय मैगं थाइगं लाबाय जाग्रा बायदिसिना मुवाफोर लालायबाय आरोना गरमाबो ओरैबायदि गरम मोखाङानो जारला नै गोलोमनाया दुगैनाय बायदि जाजोब्बाय दासो जोङो न'आव थांनो मोनसिगोन आरोना लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेहायनो दोनथ'नोसै दे बाय बाय।